अख्रां खोनासंना बेसेबां बिदि खारखुमा लोगो हमलायबाय थानो हाबा खालामदो ना हाबा नों खालि हाबाल' ना हाबानि अनगा बेलेग बाथ्रा सानो दानो हाबा जाना नोंखौ मा जाहोनो हागोन आं नों जेखौ जायो बेखौनो जागोन ना दानो आइजों आंजों माखौ जागोन मायाव थागोन जेबो गेरेन्थियानो गैया दा हाबा खालामनोबा साइकेलजोंसो लांनांगोन माथो आं नोंखौ आं नोंजों साइकेल गाखोनोसो मोजां मोनखायोना नोंखौ साइकेलजों नङा हाबा जायोब्ला गारिजोंसो लांफैगोन आं ओइ सेंग्रानि सिमा गोदैथार सिमां नुनांगौ सिमां नुबासो सिमाङा जाफुङो हेलौ अख्रां नोंखौ नोंसा आइया दानो लिंहरथारदों एसे थाब फैलाय थांगासिनो र' दे थांदो नोंबो मोजाङै थांदो दे थांबायबो मोजांखौथ' रायलायखाया दे मोजाङै थां आरो दा कल हर दै बहा थाङामोन नोंलाय हो समायना मोनावसो बेरायहैदोंमोन आफा बा एसे गिदिर गोलाव जाबायना बिफाखौ थगायनो समायनाया माथो दासो नोंखौ नागिरनानै थांदों आं मिथिखादों सोर बेलाय अख्रांसो आफा दा सावरायसिगोन आं थां आंनो साहा फुदुंना लाना फै आरो मबाइला हर मानो आफा मबाइला हर फुदुंना लाना फै हर आंखौ मानो एफा खुदाखु लेंहरामोन आयै थां अख्रां आफा बै सेन्टाराव जानाय थाव लायनानै फैग्रो दा सावरायसिगोन जागोन दे आयै अख्रां आफा नों दायो मा सानदों माखौ आयै रजेनि बाथ्राखौ आयै आं बुजियासै अख्रां आफा नों रजेखौ लोगो हमनायखौ बन्द' खालामदो मा नों दा देरबाय बैसो जाबाय साननो हनो बुजिनो रोंबाय मालायनि बिमा बिफानि मान सनमानखौ सिफायना होनो दानाजा आफा मालाय रजे बिफाया रजेनि थाखाय गुबुन सेंग्रा नायना दोनखानाय दं रादाय खाखानाय दं औ नोंनि थाखाय आं सासे मोजां सेंग्रा नायना दोनखाबाय नों आंनि मान सन्मानखौ लाखिनांगोन दे आइ नोमा थैनायनिफ्रायनो आं दि नोंखौ बेसेबां दुखु खस्थ'जों खांबोदों बेखौ आंसो मिथिगौ रजे बिफाया रजेखौ उन्दैनिफ्रायनो माबायदि फेदेरबोदों बेसो मिथिगौ नोंनि खाफालाव रजेखौ
लिरनानैनो हरखायाखै खोमा। मालायनि फिसाखौ सिख'ना दालाबो, जायखौ मोननांगौ बियो नोंजोंनो फैखागोन। बावगारदो आफा। आं थैयैनि सिगां नोंनि संसारखौ मोजाङै मोजां खालामना गालांगोन आं। दे आइ, बिफानि बोसोनखौ मानियाब्ला नों बेजोंनो थां, बेजोंनो हाब, नाथाय आंनि गोथै सहखौसो नों नुनो मोनगोन आइ। आफा, बिदि दाबुं आफा। नों गैयाबा आंहालाय सोरथो दं बे बुहुमाव? अख्राङा आंनि खाफालाव गैखायामोन खोमा, बेनिखायनो। जागोन आयै, आं नाजागोन। दे बिदिनो जाथोंसै आफा। न' आफा साया? बबाव थांनो नागिरदों आइ? दा मा सानदों? नोंनि साननाया मा? नों आंनो मा फिननाय होगोन? अख्रां, बुजिबाय आं, मिथिखाबाय, दागाबसै। नों दा मा खालामबावगोन हो? आं मा बुंबावगोन? हागोन ना नों? नाजानांसिगोन, हायाबाबो। गैखाया जों सानैनि मोजां मोनलायनाया मोगथाङाव जाफुंहोनो हानाय। नाथाय माबोरै हागोन नों? माबोरै सहायगोन? जों सानैनि खाफालाव मानो बिदि सोरजिहरखो? दागाबसै, नोंखौ दा नोंसा आफाया दा नागिरबाय थागोन। मोजाङै थाहैदो।